मोनसे गेदेर आपडेट जानानै फैदों माजबाद बिधानसभा बियाबनिफ्राय माजबाद बिधानसभा बियाबनिफ्राय बिपिएफनि बिजाथि सरन बर' बिथाङा देरहाबाय 50,000निबो गोबां भटनि फारागथियाव इउपिपिनि बिजाथि रबीन्द्र बसुमतारीखौ फेजेनबाय बिपिएफनि बिजाथि सरन बर' बिथाङा आरो खमैबो बिथाङा 83,000निबो गोबां भट मोननानै बिथाङा देरहानो हानायनि बे समाव जोङो लेटेस्ट आपडेट बड'लाइभ 24 नागिरनो बिथांमोननि सेराव जोङो लानानै फैदों बिथाङा बेबायदिनो इउपिपिनि बिजाथि रबीन्द्र बसुमतारीखौ 50,000निबो गोबां भटनि फारागथियाव फेजेननानै बिथाङा थामथि खेबनि थाखाय एमएलए महरै बिथाङा बिसायख' जानो हाबाय लेटेस्ट आपडेट नोंथांमोना बे समाव बड'लाइभ 24 नि गेजेरजों मोननो हागासिनो दङ जोङो फोरमायबाय थादोंमोन बेबायदिनो खारिथि आबुङै बे समाव जोङो रोखायै फोरमायनो हाबाय जे बिथाङा माजबाद बिधानसभा बियाबनिफ्राय देरहाबाय माजबाद बिधानसभा बियाबनिफ्राय बिपिएफनि बिजाथि महरै सरन बर' बिथाङा दिनै थामथि खेबनि थाखाय एमएलए महरै देरहानो हाबाय एबा बिसायख' जाबाय बिथाङा दिनै बे समावसो दिनै 50,000निबो गोबां भटनि फारागथियाव इउपिपिनि बिजाथि रबीन्द्र बसुमतारीखौ बिथाङा फेजेनबाय बिथाङा खमैबो गासै 84,000निबो गोबां जोङो भट मोननानै बिथाङा देरहानो हाबाय होननानै बुंनो हागोन बे समाव अफिसियेलि फोसावाखै एबा खान्थि बायदियै फोसावाखैब्लाबो बे समाव जोङो जोंनि खौरांगिरिया फोरमायनाय बायदिब्ला भट साननाय हाबाफारिया आबुङै जोबनानै थांबाय 16थि राउन्ड दंमोन माजबाद बिधानसभा बियाबाव भट साननाय हाबाफारिया आरो 16थि राउन्डनि भट साननाय हाबाफारिया आबुङै जोबनानै थांबाय बेबायदिनो माजबाद बिधानसभा बियाबनिफ्राय बिपिएफनि बिजाथि सरन बर' बिथाङा 16थि राउन्डआवबो मैखोमै भट मोननानै बिथाङा देरहासार जानो हाबाय थामथि खेबनि थाखाय बिथाङा एमएलए महरै बिसायख' जाबाय माजबाद बिधानसभा बियाबनिफ्राय बिथाङा 50,000निबो गोबां भटनि फारागथियाव बिथाङा फेजेननानै बिथाङा फिन थामथि खेबनि थाखाय एमएलए महरै बिसायख' जाबाय माजबाद बिधानसभा बियाबनिफ्राय देग्लाय बिथाङा 84,000निबो गोबां भट मोननानै बिथाङा फिन थामथि खेबनि थाखाय एमएलए महरै देरहानो हाबाय एबा बिसायख' जाबाय होननानै जों बुंनो नांगोन बे समाव जोङो लेटेस्ट आपडेट बड'लाइभ 24 नि गेजेरजों नोंथांमोननि सायाव लानानै फैदों आरो बेबायदिनो माजबाद बिधानसभा बियाबनिफ्राय सरन बर' बिथाङा बिपिएफनि बिजाथि महरै थामथि खेबनि थाखाय एमएलए महरै बिसायख' जाबाय एबा देरहानो हाबाय बिथाङा 50,000निबो गोबां भटनि फारागथियाव इउपिपिनि बिजाथि रबीन्द्र बसुमतारीखौ फेजेननानै बिथाङा एमएलए महरै देरहानो हाबाय इउपिपिनि बिजाथि रबीन्द्र बसुमतारी बिथांखौ बेबायदिनो 50,000निबो गोबां भटनि फारागथियाव बिथाङा सरन बर' बिथाङा फेजेनबाय फारसेथिं बेबायदिनो जेएमएम बे झारखन्ड मुक्ति मर्चानि बिजाथियाबो 20,000नि गोबां भट मोननो हादोंब्लाबो बिथाङा बेवहाय जेबो थावरिनो हायाखै माजबाद बिधानसभा बियाबाव फिन बेबायदिनो बिपिएफनि बिजाथि सरन बर' बिथाङा फिन थामथि खेबनि थाखाय बेबायदिनो एमएलए महरै बिसायख' जाबाय आरो बिथाङा बे समाव जोङो फोरमायगोन बिथाङा जोंनिसिम फोरमायदों जोंनि खौरांगिरिनिसिम फोरमायदों बिथाङा गोजोननाय फोरमायदों देरहानायखौ लानानै बिथाङा गावनि गिबि खेबनि थाखाय बिथाङा बिजाथि फोरमायदों देरहानाय फोरमायदों बेखौबो जों नोंथांमोननि सेराव जोङो बड'लाइभ 24 अनसायगिरि नायगिरि नोंथांमोननि सेराव जोङो बिजाथायखौ फोरमायगोन गिबि खेब बिथाङा देरहानायनि उनाव बिथाङा बिजाथाय फोरमायदों बड'लाइभ 24 नि गेजेरजों आरो बेबायदिनो जोङो बे बिजाथायखौ जोङो फोरमायगोन नायबाय था बड'लाइभ 24